खुलुमबाय आंनि बे डेली आपडेट बड' इउटुब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायहरबावनाय थाबाय। दिनैनि मोननैसो खौराङाव दङ। दिनैनि सेथि खौराङाव दङ मैयानि सानखौ एबा 19 आगस्तखौ बर' हारिया सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि रुंसारि सान महरै फालियो। मैयानि 24थि सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि रुंसारि सान फालिनायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ रुंसारि बिनेश्वर ब्रह्मनि सायाव गोसोखांथि महरै माखासे गिदिर थांखि लानाय जादों। बे सोलिबाय थानाय बोसोरनि गेजेरावनो बिथांनि फबनाय जायगा मंखरसालि पार्कखौ जौगाखांहोनो थाखाय गिदिर थांखि लादों बिटिआरनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर'आ। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि मंखरसालि पार्कखौ जौगाखांहोनो 2 कौटि रां बाहायगोन होनना फोरमायदों आरो बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव बिटिआरआव गं 420 गियान केन्द्र बानायफुंनाया सोलिगासिनो दं होनना बुंदों आरो बुंदों बिथां बिनेश्वर ब्रह्मआ बर' राव थुनलाइखौ जौगाखांहोनो थाखाय गावनि जिउखौ बावसोमदोंमोन। बियो बर' हारिनि सासे गेदेमा सुबुंमोन। बर' हारिनि जौगासारनायाव बिथांनि गोबां बिहोमा दं होनना फोरमायदों। नैथि खौराङाव दङ अमृत भिक्षा आन्दोलन 2024। बिनि सायाव बिथा खालामनानै चिरांनि गुबुन गुबुन जायगायाव 60 निफ्रायबो बांसिन 70 रोजासो बिफां गायदों। ओनसोलाव हाग्रा बिफां लाइफाङा जोबस्रांलांनायनि जाहोनाव आसाम सरकारनि बिथोन बायदियै हाग्रा ओनसोल एबा मिथिंगाखौ 5 लाखनिबो बारा बिफां गायनाय सोमखोर खालामफिननायनि थांखिजों मैया 60 निफ्रायबो बांसिन 70 रोजासो बिफां गायनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला काजलगाव फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय रुनिकाटा फरेस्ट रेन्ज, बिजनी फरेस्ट रेन्ज, बेंटल फरेस्ट बिट, देवस्रि फरेस्ट बिट, सान्तिपुर फरेस्ट बिटनि दैदेननायाव आरो मोन 8 गामिनि रायजो राजानि हेफाजाबजों आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै चिरां जिल्लानि रितु रिजार्भनि मोन 8 गामियाव 60 निफ्रायबो बांसिन 70 रोजा बिफां गायनाय हाबाफारिखौ लानाय नुनो मोन्दों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिजिनी फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्जार बसुमतारी आरो गलगता ओनसोलनि रायजो राजाफोरा बिबुंथि होदों। थामथि खौराङाव दङ थांनाय 15 आगस्तखालि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा हारिनि खौसेथिनि बागै बाथ्रा बुंदोंमोन आरो बर'नि राजखान्थि हान्जाखौ खौसेयैनो ज' जाना गोख्रोङै खामानि मावलांनांगौ होनना गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे फोसावनायखौ नुनो मोन्दोंमोन। बे बाथ्राखौ लानानै बर' राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि सायाव गोबां सावरायनायखौ जों नुनो मोन्दों। बे बाथ्रानि सायाव आसामनि सीएम हिमन्त बिश्व शर्मायाबो मोनसे गोनांथार बिबुंथि होदों। हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों दि इउपिपिएल बिपिएफनि खौसे जानाया बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां आरो इउपिपिएल बिपिएफआ खौसे जायोब्लाबो बिजेपिआ खहा जाया होनना फोरमायो आरो फैगौ 2025 नि बिटिआर बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङैनो बाहागो लागोन होनना फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ थांनाय 9 आगस्तखालि कलकातानि आरजिकर मेडिकेल कलेज जाथायनि सायाव लानानै भारतनि गुबुन गुबुन जायगायाव दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय खुद्रिनायखौ जों नुनो मोन्दों। बे जाथायनि सायाव लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सांग्रां नोगोरारिफोरनि बानजायनायाव आइजो डाक्टारखौ जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि सायाव थार बिजिरनायजों लोगोसे दायनिगिरिखौ साजा होनांगौनि दाबिजों मैया क'क्राझार सोहोरनि भाद्राघाटनिफ्राय क'क्राझार सोहोरनि गान्धी पार्कसिम सिरियै हानजा सुरनाय आरो केन्डेल सावनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीनि सिटी सेन्टाराव बमा मोननाय जादों होनना खौरां मोननाय जादोंमोन पुलिस हानजाया। एसएसबी, सीआरपीएफ आरो आसाम पुलिसनि मावथिफोरा जयै नागिरदोंमोन नाथाय जेबो सन्देह गोनां बाथ्रा मोनाखैमोन। 19 आगस्तखालि बमा दोननाय जादोंमोन होनना खौरां मोननायनि उनाव 2 घन्टानि थाखाय बन्द खालामनाय जादोंमोन। मलनि सिङाव खामानि मावग्राफोरखौ ओंखारलांनो थिननानै बिल्डिंफोरखौ लांदां खालामदोंमोन नाथाय जेबो सन्देह गोनां बाथ्रा मोनाखैमोन। दावबायारिफोर आरो गुवाहाटीनि सिटी सेन्टार मलखौ थाबैनो सुबुंफोरनि थाखाय बेखेवनाय जागोन होनना डीसीपी मृणाल देकाया बुंदों। पुलिसआ फोरमायदों दि आसाम पुलिसनि जवानफोरजों लोगोसे रैखाथि हानजाफोरखौ थिसननाय जादोंमोन नाथाय गासै बिल्डिंआव मोजाङै नागिरनायनि उनावबो जेबो मोननाय जायाखैमोन। द'थि खौराङाव दङ सिमेन्टनिफ्राय बानायनाय नंखाय सामब्राम गुफुर। महाराष्ट्रनि अक'ला जिल्लायाव फाननायखौ मिन्थिनो मोननाय जादों जे सामब्राम गुफुरनि बेसेना बांदों। गोबां बांनायनि जाहोनाव माखासे फानग्राफोरा थासारिनि मुलाम्फा लादों। बायगिरिफोरनो नंखाय सामब्राम गुफुरखौ नुनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बेखौ मिन्थिनो मोननाय जादोंमोन जेब्ला
अकलानि बाजरा नोगोराव थाग्रा सासे आजिरा मोननाय पुलिस मावख'गिरि सुभाष पात्तीनि बिसिया मिन्थिनो मोनोदि आर्टिफिशियेल दिहुनजानाय बेसाद फानग्रा सासे लामायाव फानग्राया बिथांखौ थगायदोंमोन। स्निथि खौराङाव दङ द स्पेशल टास्क फर्स आसामआ समबारखालि सानजौफुआव गुवाहाटीनि खानापारायाव चेकिं खालामनायाव 3 सुबुंखौ हमो आरो गोबां बिबांनि नंखाय रां मोननो हादोंमोन। हमजानाय सन्देहगोनां सुबुंफोरखौ साहिल आली, अजय बिश्वकर्मा आरो सुमि बरा होनना सिनायथि होदों। नायबिजिरनायनि समाव एसटिएफआ गासै 8,32,500 नंखाय भारतारि रां आरो गंब्रै नंखाय मबाइल फनजों मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो AA01IFZ 5890 गोनां गंसे बलेन' गारिखौ मोननाय जादोंमोन। आसामनि द स्पेशल टास्क फर्सआ 14 आगस्तखालि गुवाहाटीनि जीएस र'डआव मोनसे नायबिजिरनायाव मावफुंदोंमोन आरो सासे सुबुंखौ हमदोंमोन आरो गोबां बिबांनि नंखाय रां मोननाय जादोंमोन होनना फोरमायदों। 8थि खौराङाव दङ आसामनि धुबुरीयाव सासे बांलादेशी आइजोआ हमजादों। आसामनि धुबुरीयाव हमजानाय सासे बांलादेशी आइजोआ बिबानगिरिफोरनो खोन्थादोंमोन दि सा 16 सुबुंफोरा बांलादेश हादोरनिफ्राय भारतआव आयेन बेरेखायै हाबफैदोंमोन। समबारखालि खौरां मोननाय बायदिब्ला आइजोखौ धुबुरी पुलिसआ जिल्लानि बर'बाजार ओनसोलनि जगमाया घाटनिफ्राय हमदोंमोन। आइजोआ पुलिसनि सिगाङाव सिमान लादोंमोन दि सा 16 बांलादेशी नोगोरारिफोरा धुबुरीयाव हाबफैदों। बिथांजोआ बुंदोंमोन दि हानजाया भारतआव फैनो थाखाय दैनि लामाखौ लादोंमोन आरो बिसोरखौ बेवहाय लाबोनाय सानै मानसिफोर दं होनना फोरमायदों हालिम आरो आलीआ। बिथांजोनि बायदिब्ला बिसोरखौ आसामनिफ्राय तामिलनाडुआव लांनांगौमोन जेराव बिसोरखौ थि खालामनाय जागोन। बे समावनो बिथांजोनि सिमान लानायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ दायो हानजानि आद्रा थानाय सोद्रोमाफोरखौ नागिरनो आरो सानै गेजेरनि मानसिफोरखौ हमनो थाखाय मोनसे अपारेसन जागायदों होनना फोरमायदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।